सानस'हायै गोसोआ मादैया नै बेरेफुंजानिफ्रायनो भिडिअ स्टार्ट खालामलायबाय सनाफोर। आसा खालामो नोंथांमोनखौ ओमफ्राय दिनैनि भिडिअखौबो जोबजासिम नायगोन होननानै। ओमफ्राय मादैया दिनैहायबो मा भिडिअ देखायलांनो हायो देखायलांनो नाजानोसै। सनाफोर मेंख्लं मेंख्ला मोखांल' सुदों हाथायल' मानजिदों, जेबो गैया देलायनाय, खानायबो खानाखै। आंना बिदिनोसै सनाफोर गाद्रा गुद्रा मालायनि बादि मेकआप सेकआप एकदम ओरै कालार पालार रं सं होलायलायनानै भिडिअआव ओंखारनो टाइम गैयाहाय मादैया। आंना इदिनो जाब्बा जुब्बा, ओमफ्राय बेखौनो नायलांबानो जाबाय अननानै सनाफोर लोखिफोर गावदांफोर। आं भिडिअखौ सुरु खालामसै। लोगोफोर नै मादैया हाथायाव लाबोनाय टमेट' न'नि नङा सनाफोर दा बादियावहाय न'नि मोनो, ओमफ्राय बेखौ दाउदैजों टमेट'जों संनानै जानोसैलाय आरो मादैया गोथावनो। लोगोफोर आङो बेखौ एवथ्रमनानै लानोसै। दिनै बेयो दाउदैया भिडिअ खालामनायखाय जि साइज मोनदों, नै मोनदोंलाय नै एवजादों, सारायाव खामथाबलायाखै। टमेट'जों दाउदैजोंखौ थाफुं होनलायनायसो संगोनहाय। मानो होननानै बुंबा आंना बोराया बिदै नङाबानो जानो हाया, आरो आंबो बोराय बुरै जानायखाय एसे बिदै नांसिगौ, नङाबा ग्रेभिसो जागौमोन आङो। जफनोसै आरो गोथाव गोथाव होनानै जालायथारनोसै आं बेखौनो। दा बादियाव बे टमेट'आ गोथाव जायोहाय, दा बेखौनो गोथाव गोथाव होनानै जानोसैलाय मादैया। टमेट' ओंख्रिया एक्सुवेलि बिराद गोथाव जामारदों, मानोना दुन्दिया सुन्दिया होलायबायना आङो, एकदम मेसेंनि बादि मोनजालायथारबाय दुन्दिया होनायखाय। खांसै जाबायानो, दा खमसो जागोन ओंख्रि बिदैया। लोगोफोर आंना नै लाइया फांसे दिसिलाय जि मोजां रज'नानै दं, आं बेखौ फुनोसै। दा माजों जायो नोंथांमोनहा नायलांदो, माजों संगोन ना एवगोन ना सिफ्लेगोन खिथाथ'वा आङो, दा जाबा नायदो लोगोफोर। रायखसमुला भुटाननि, बेखौ खाजि लेमनानै जानोसै बोथोर गिबिनो। ओमफ्राय लाइ फांसे मोननायखौ बेजों सिफ्लेनानै मादैया गोथाव जानोसै आरो सनाफोर। रायखसमुलाया गोदै जाथारो लोगोफोर, ओमफ्राय आं बांद्राय फिसा फिसा हानो बायो, अरनानै ख्राम ख्राम होनलायनायखौसो गोथाव मोनो आङो, बांद्राय गोबाखौ बायो आं। नै दुन्दिया ओमफ्राय दहायनि लाइ मोननाया बेखौ सिफ्लेनोसै। बरिया साइस जाखासिगोन बे, जाबाय थाथावथावनो मेसें मोदोमलायबाय। लाइया मोदोमफ्रुजोबखादों लाइया। बाहाय लाइ जोलै दोनोमोन ना, बे गनानै बोरैबा फांसे आराम रज'नानै थादों। फाग्लासो जाबाय जोंहा सुलिनाव मा जायो। दुन्दियाहाय दुन्दियाखौ भुटाननियासो गोथावसिन मोदोमबावो दुन्दिया। बानलु थबसा बानलुखौ मोननै होनांलांदां, होला आङो बानलुखौ मोननै गोजोन। जानो लुगैनाया बोरैबा मोनजोब्बाय आङो मेंग्लम मेंग्लमनो। गोलैलाबायनो नागिरबाय। रायखसमुलाया बारा आलौआ लोगोफोर, गोदैसो। जोंहा गोदो न'आव जि फैयोमोन गिदिर गिदिर, आरो बेयो गुन्द्रु खालामबाबो बिराद गोथाव जायो गोदैनो, जाबाय थाथावथावनो। सोरबा सोरबा मोनथियानो बे मुलाखौ। गोदैखा। हेल' सनाफोर, नै मादैया जानायनि फारिलाइयाव फैलायबाय। ओमफ्राय नुखाबायना आं मा संदों खावदों मा खालामदों। ओमफ्राय नै मुला खाजि, मुला बिदैखौ लोंनोसै मेसेंनि बादि गोथावनो। नै मा बे दोनहैफैदो, इसको लेके जाओ पापा के लिए। बिफाया बारा जानो बायो, अरनो बायो बे मुलाखौ, मानोथाय
आलदासो बेना मुला अरनो बायो नै ओरै दोनबाय आं लांफैदो मा बे बिदैजों जाग्रोनोसै जानो लुगैथारो मोदोमजोबथारबाय सनाफोर नायलांबाय थादो होनसरलायनो रोङासै मादैया जानो लुगैनायानो ओंख्रिबो नांलायलामोन बरिया गोथाव जाखादोंलै मादैना मुला भाजिया टमेट'आबो मेसेंनि बायदि गोथाव मोनजाथारदों माबा होबाय नालाय दुन्दिया होबाय नालाय बानलुआ गोसाथार बानलु गोसाथारहाय दाउफोरा रदला जोबगासिनो दं गोसाथार बानलुआ सान्थि रदलायबाय दाख्लैहाय दैसे दैनै फिसाफ्रानो गैया आंबो आदर खालामनो टाइम मोनासैना दाउ बिमायानो बांद्रायबाय ओमफ्राय दाउ बिमाया बांद्राय दोनबा आलौरि जाखायो आं मिथिगौ जानो होनबाबो जानायबो जाया टाइमबो मोना गोथाव जादोंलै मादैना बे मुलाखौ बायनानै जा लोगोफोर गोदैसो माबा मुला रायकस मुला गोदै मोनजाथारो बानलु गोसाथारलै बानलु थबसेया साला दाख्लैफोरना बारा गोसा नङामोन बे गोसाथार जायो गोसाबासो मुजियो ओंखामखौहाबो मेलायाव मोननाय दावदै सनाफोर
लाइ होनायजों बरिया जाखादों लास लोगोफोरनै फिफाया अफिसाव माबा फिसा प्रग्राम दंमोन नालाय बेयाव थांदोंमोन दासो सफैदों ओमफ्राय मिस्थि लाबोदों बानलु आलौनायजों लाबोदों माने होदोंमोननो लाना फैबाय जाया बानलु आलौनायाव थाग थिग जानोसै सिंग्राखौ आं जाथाराहाय नै बाराबा ओरैबो फुनो गोदैखौ गुस्थि गुस्थि आलौजोब्बाय नुदों माबाया नोंसोरनो भिडिअ जानाय देखायबाय होननानै बेसेबां खस्थ' मोनो बानलु गोराना बिदि आलौवा ओमफ्राय बानलु थफाया दाख्लैफोरनियाबो बिदि आलौवामोन एबार लाबोगासिया बिराद आलौवो बानलुआनो बारा मोजां आलौगायासै गय जाबासो आलौगासिगोन बे